हेल' गाइस गुड इभिनिं खबरा माबोरै नोंथांमोननिया आसा खालामो गासैनिबो खबरा मोजाङैनो दङ आं दिनै दसे सम नोंथांमोनजों लाइभ स्ट्रिमिं भिडिअ लाना फैबाय गोबां सम जाबाय जोङो लाइभआव बाथ्रा रायज्लायिया मोगा मोगि खालामलायिया जायनि जाहोनाव आं दा नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैबाय 23 जुलाइनिफ्राय मोनसे रुल एन्ड रेगुलेसन मोनसे दानाय जासिगोन नामा डिसि निफ्राय नङा होमबा जे आसामावहाय मोनफ्रोमबो गुबुन मोनसे मोनफा मोनफा डिस्ट्रिक्ट थायो नङा होमबा बै डिस्ट्रिक्टआव गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआव माने क'क्राझारनिफ्राय जुदि चिराङाव फैनोब्ला डिसिनि पारमिसन लानांसिगोन जाहैदों नामा बेफोरबायदि मोनसे खोनादां निउस मोनदों बिराद कठिन जासिगोन थांनानै थानाया दा बारानिफ्राय बारा बांनाय बिबाङा गोबां जागासिनो दं कर'ना भाइरासजों आसामावहाय जायनि जाहोनाव 23 ना 20नि एबाव थांबाय गोबांनो आरो बिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा गिनाय जाहांबाय दायो जायनि जाहोनाव दायो नैबेनि थाखायनो दायो गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआव बारनोब्ला डिसिनि पारमिसन लानांगोन जों दायो गावनि डिस्ट्रिक्टआव उदाङै बेरायनो हागोन बाट गुबुननि डिस्ट्रिक्टआव जोङो थांनो हानाय नङा लोगोफोर साउन्डआ बेकग्राउन्ड साउन्डआ एसे गोसा खोनादों नामा लोगोफोर कमेन्ट होलाय थाबनो आं एसे खमाय माने साउन्डआ जुदि बारा जादोंब्ला आं बेखौ खमायना होनि देलाय थाब थाब कमेन्ट होना होलाय हाय आदा हाउ आर इउ नाउ आइ एम फाइन फुंबिलि ब्रह्म आं कमेन्टखौ लागोन दै नोंथांमोननिखौ नोंसोर गासिबो थाबाय थाबानो जाबाय आं कमेन्टखौ लागोन नोंथांमोना कमेन्टखौ होनानै सोंबानो जाबाय मा सोंनो गोसो जास्ट नोंथांमोना जायाखै आदा अके मोजां जादोंना साउन्डआ मोजां जादोंना थिगानो अके स' माखासे सुबुंफ्रा बेयाव सोंदों कि आदा प्रकाश नोंथांनिसिम मोनसे खावलायहरनाय जोंनि बे बिटिआरआव न' बां गैजायिफोरनो थानाय जानायनि बादा लुनो आदाया सोरनोबा फोरमायना होनांगौ आरो जोंबो हानायमानिखौ मदद खालामगोन नोंगौ जोंनि बे बिटिआरल' नङा बिटिएडिनि बाहेरायाव थानाय गोबां मानसिफोरा थानाय जानाय न' बांनि थाखाय गोबां खस्थ'यै भुगिनानै दङ दा जोंनि बड'लेण्डआव दा बर'नि सरकार थानायावनो जुदि बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला साननानै नाय नोंथांमोना एसे साननानै नाय जायफोर बिटिएडि एरियानि सिङाव थानाय रायजो राजा बर'फोरखौ आं बुङो साननानै नाय अब्ला बिटिएडिनि सिङाव थानाय बर' सुबुंफ्राबोनो बेबायदि जाथाय जानानै दङब्ला अब्ला सानना नाय कमेन्टआव होदों आंनो माला नार्जारि होनना बुंनाया आं नोंथांमोननि सायाव देखायनि नै नुगोना नुवा नोंथांमोनासो स' बे माला नार्जारिया बुंदों बेयावहाय कि बिटिएडिनि सिङाव थानाय बा बिटिआरनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनो न' लुनानै होनांगौ जायफोरहा न' बां गैया बिनि थाखाय माखासे खावलायनाय मोनसे भिडिअ बानायनो बेवहाय बा बुंनो थिनदों आं इसिबां गेदेर थाखोनि मानसि नङा आङो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरजों जाय एक्सप्लर खालामो इन्टारेक्सन खालामो जायनि जाहोनाव आं बै इन्टारेक्सन खालामनायखौ आं नोंथांमोननिसिम फोसावना होनो हायो नोंथांमोना बेवहायनो बिजिरनो हायो एनालाइज खालामनो हायो सोरबायदि सुबुङा इन्टारेक्सन लानायाव माबायदि बिहेभ खालामदों बेसेबांखिनि रोंगौथि दं टकिं स्टाइल रायज्लायनाय स्टाइल जों बेखौ मोनदांनो हायो नंगौना नङा लोगोफोर स' नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइभआव मोजाङै बयनोबो होनानै हो शेयार खालामनानै हो स' बिनि गेजेराव बुंदों कि आं मैयाहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेनो मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं दिनै आपल'ड खालामदों बेनो जाबाय बे बुरि माने मादै जाय बासुगाव थायो बे मानसिखौ गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामना सोंबाय थादोंमोन आदा बे मादैया बा बे आबैया बहा दङ माबोरै हालोदाव दाथ' गोबां दैबाना जादों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मा माने खालामना दङ बिनि सोमोन्दै थां एसे अननानै नायहैथां बायदि बायदि आंनाव खबर लाहरबाय थाबाय जायनि जाहोनाव आंबो माखासे खामानिखौ दोनथ'नानै आङो बे मादैखौ नायनो थांबाय ओमफ्राय लोगोसे आं मिथिखायो कि बिथांमोनहा माने बे मादैया एसे माने जानाय लोंनायाव प्रब्लेमखा स' बिनि थाखायनो आङो सिगांग्रो बेखौ बिनिसिम सहैनायनि सिगांनो माखासे माइरं आरो लोगोसे दावदै माखासे आं जि हायो आंनिफ्राय जेसेबांखिनि हायो आं बेखौ लानानै थांबाय दा मानसिफोरा सोंदों कि बेयावहाय आदा बेखौ दासिमबो न'खरनि मानसिफोरा कल खालामनानै सोंहराखै नामा न'खरनि मानसिफ्रा दासिमबो खबर लाहराखै नामा नोंनियाव नोंखौ कल खालामनानै सोंहराखै नामा होननानै सोंदों येस आंनाव दासिमबो कल खालामनानै सोंहराखै आं खोनादोंसो बिथाङा गयबारिनि होननानै बाट आं दासिमबो खोनानो मोनाखै जे माने मिन्थिनो मोनाखै कि बबेनि आरो मोनसे खोथाया बेनो कि येस अल्ड एज हम बिराद गोनांथि आरो बेनि गेजेराव जोंनि एनजिअ'आ बेखौनो खालामनो सानदोंमोन बाट बेवहाय मा बेसेबांसिम थाङो बेखौ बुंनो हाला दा बिनि गेजेराव आरो आंखौ गोबां मानसिफ्रा मोजां मावदों होनबाय थादों थेंक इउ स' माच नोंथांमोना बेफोरबायदि बुंनायनि थाखाय बाट बेफोरबायदि कमेन्ट होबाय थायोब्ला मोजां मावदों होननायजों लोगोसे माखासे सुबुंफोर ओरैबायदि दङ बिथांमोना माने
मेगन सायो हिंसा सायो ओरैबायदि कमेन्ट ओरैबायदि क्रेडिट मोनगासिनो दं ओरैबायदि क्रेडिट मोनगासिनो दं बेफोरबायदि बुंगासिनो दं बेफोरबायदि सानो आरोना आं नुदों कमेन्टआव माखासे सुबुंफोरखौ बिदि बुंदों स' आं माने आंनि गोसो गोरबो आंनि जेसेबांखिनि इन्ट्रेस्ट दं बे फिल्डआव आंनि इन्ट्रेस्टखौसो आं बानायनानै आंनि गोसो बायदि बेवहाय जायनि जाहोनाव आं बेखौ सिगाङाव मदद खालामदोंमोन आङो जिखिनि आरो बिनि गेजेराव आं दायो आंनि खाथि हिसाबै आं बाइकजों दसे सालायनानै सहैयो नालाय स' आं बेवहाय बेखौ मदद खालामहैदों बिथांनि न'खराव सोर सोर दं आं बेखौ दासिमबो मिथिनो मोना माखासे सुबुंफ्रा सोंदों मादैनि मुङा मा आरो बिथांनि न'खराव सोर सोर दं दासिमबो आं जेबो बिनि सोमोन्दै मिथिया बाट खोनानोल' मोनदों बिथांनि न'खर दं होननानै बाट दासिमबो आं बिनि खबर जेबो मिथिनो मोनाखै लोगोफोर जानाय लोंनायनि खेथ्रआव आं जेसेबांखिनि होयो बेखिनि आरो लोगोसे गामि माने बे थानाय जायगानि माखासे सुबुंफ्राबो बेनो एसे एनै होयो होननानै खोनादों आरो बेयाव थानाय पाब्लिक हेल्थनि इन्जिनियारिंबो रां एसे एनै जानाय लोंनायथ' नङा रां फैसा होयो बाट बियो बाहायनो रोंना रोङा रांखौ आं बेखौ बारा मोनथिया स' आं बेयाव सोंदोंमोनबो बे बाहायनो रोङो होननानै बुंदों दायो मोनसे खोथाया बेनो कि जों गावजों गाव बेफोरबायदिखौ एसे एनै फाग्लि फाग्ला होननानै जों जुदि मदद खालामालासिनो थालायोबा बे बिराद गोरोन्थि जागोन न'खरनि मानसिफ्रा जाहाथे बेखौ लांनानै मोजाङै साब सिखोन दोनहैथों आं नोंथांमोना नायनो हागोन दां एसे नोजोर होनो हागोन दा सिगां फार्स्ट भिडिअ मोनसे आपल'ड खालामनायावहाय नोंथांमोना एसेबाबो नोजोर होनो हागोन बेयावहाय बिनि हालोदा माबायदिमोन नङा होमबा एसे हालोदा सिगांनिफ्राय एसे साबस्रांनाय जादोंना आरो मैया जों मोनसे भिडिअ रेकर्ड खालामनायाव दहाय आं फुङाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायावहाय बेयाव बिराद मिनि खुसि नुदोंना नोंथांमोना नुदोंना नुवाखै बांसिन मोजां नुदोंना सिगांनिख्रुइ बांसिन बिनि मोखाङा गोजों जादों जोंसिनदों नङा होमबा स' 23 जुलाइनिफ्राय आं खोनानो मोननाय मथे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्टसिम थांनाया गोबां कठिन जासिगोन पारमिसन लानायनि जासिगोन एनिवे नोंथांमोना मोजाङै थाबाय था जानाय लोंनायफोरखौ नोजोर हो अके आं कमेन्ट पिक खालामनो नागिरबाय दायो नैबे मोनसे भिडिअ आपल'ड खालामनायावहाय जि कमेन्ट दंना आं बेखौ उनावहाय नांगौबा पिक खालामनानै मोनसे भिडिअ एक्सट्रा बानायबावगोन बाट आं बेवहाय नोंथांमोननि कमेन्टखौ आं लानो सानबाय बेवहाय बुंदों खुलुमबाय आदा गुड इभिनिं खुलुमबाय गासैखौबो बिनि गेजेरावहाय सोर बुंदों बियो खुलुमबाय जरना ब्रह्म थेंक इउ स' माच जरना ओमफ्राय फुंबिलि ब्रह्मआ मानो कमेन्टखौ दानखो मिथिया मा कमेन्ट होदोंमोन माबोरै जानांगौ जाखो अके गुड इभिनिं ब्र जि स्टार मबाइल थेंक इउ स' माच सोमखोर बर' आं दै जाय गुड इभिनिं बेफोरबायदि होननायखौ आं लाथ'ला आं मोनसे बेलेगखौ माने जाय कुइसन सोंदों बेखौनो लाथारसै बिनि गेजेराव बेनो जाबाय मनज बसुमतारी बुंदों एक्स एनडिबिफोरा दिनै धरना होदों बिनि सोमोन्दै फंनैसो बुंलाय आदा नाय लोगोफोर दाथ' थिरांथा बुंनो थाङोब्ला जोंनियाव दायो बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि गेजेराव गोबां मानसिफ्रा सोरबा क्रेडिट लानाय सोरबा गावखौनो गाव ओरैबायदि मावनाय बेफोरबायदि पलिटिकेलनि सायावहाय जाबोगासिनो दं दा जों गोदो समनिफ्रायनो जोंनि माखासे लिडारफ्रा जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि सारमोनहा गोबां दावबायबोबाय बिराद धरना होबोबाय नङा होमबा दिनैसिम जोङो मोजां फिथाइखौ जेसेबांखिनि जों लुबैदों बेखौ मोननो थाङाखै नङा होमबा जेसेबांखिनि दं मोननो थाङाखै दा बिथांमोना मा हिसाबै थांखि लानानै बेखौ होदों आं बिनि एक्स एनडिबिफोरनि धरना होनायनि सोमोन्दै आं बेखौ इसेबां गुवारै बुंला बाट बिथांमोननि सायावहाय दंसै माबा मोनसे बेफोरनि सायावहाय बिसोर थिरांथा थागोन आरो ओंखाम जाबाय नामा आदा रनजित दैमारि बुंदों ओंखाम जाबाय नामा आं जायाखै दायो आं जायाखै इउ आर बिकामिं मर हेन्डसाम डे बाय डे इउटुबनि अनगायै नों माबाफोर एक्सट्रा खामानि मावबाय नामा आइ मिन फरायगासिनोबो नामा इउर टकिं स्टाइल इज भेरि जेन्टल एन्ड इउर लुक भेरि टेलेन्टेड थेंक इउ स' माच इउर कमप्लिमेन्ट इज भेरि गुड फर मी it's important for me now आङो स्टार्ट खालामथ'वाखै फरायनायखौ आं ग्रेजुवेट कमप्लिट खालामबाय डिग्री कमप्लिट खालामबाय बाट आं पिएइचडि खालामनो सानदों फिउचाराव नायनि आं मा जायो फरायलांबायबो थागोन माखासे खामानिबो मावबाय थागोन माखासे रां रुफानिबो गोनांथि गोबां थायो खामानि मावनाय फरायनायावहाय मोनसे प्रफेसनेल खालामना लादों बेनो जाबाय एनजिअ आं इउटुबनि दारै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खामानि मावनायखौ आं दिन्थिनो सानो बेफोरनि आरो बिनि गेजेरावहाय आं माखासे मोनसे बेलेग बिजनेसनि थिंकिंआव दंगासिनो दं आङो जायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दायो खोन्थाथ'नो हाथ'वा शेयार खालामथ'नो हाथ'वा बाट जाफुंबासो आं खालामनो हागोन बाट उनावहाय जुदि खालामनो होननानै बुङोब्ला माखासे बिजनेसनियावबो कपि थालायो होननाय मोनसे बाथ्रा दङ
नोंनि सिगाङाव दा रां गैया साननाल' दोनदों दा आं जुदि बे आइडियाखौ शेयार खालामोब्ला एक्सप्लर खालामबा गुबुना बे आइडियाखौनो थबनो पिक खालामगोन आरो आंनि सिगां खालामलायगोन आरो बिनि गेजेराव आं जाय रांखौ बुथुमदों बिनि थाखाय बे गासिबो आरो बेलेग जालायगोन स' नङा होमबा स' ओंखायनो आङो दायो बेफोरखौ शेयार खालामथ'आ माखासे प्लेनिं खालामगासिनो दङ बिजनेसनि सायावहाय हाइ ब्र' गुड माने टपिकखौ मोजां बुंदों मा जायामोन नार्जारि माखौ मा जायामोन होनखो बिरजेन दैमारिया आं बेखौ मिथिला रेजिया नार्जारिया बुंदों बे मादैहा फिसाफोर दंना गैया आं दहायनो बुंखाबाय बिनि सोमोन्दै आं इसेबां मिथिया हाबाबो जागोन ना जायाखै बेखौबो आं मिथिया बाट माखासे सुबुंफोरनिफ्राय खोनानाय मथे हाबा जादों होननानै बुंदों बाट गथ' गैगोना गैया आं बेखौ मिथिया दे आं बेखौ बुंनो हानाय नङा जायनि सोमोन्दै आं फुरा इसेबां नलेज गैया आं बेखौ बुंनो हानाय नङा आं दासिमबो बेजों टक खालामाखैनो आं बेजों रायज्लायाखै बिनि न'खरनि सोमोन्दै ओमफ्राय सोङाखै आं सोंदोंमोन बिनि सायावहाय कि नोंनि न'खरफोर दं नामा नोंनि न'खरनि माखासे सुबुंफोर दं नामा होनना सोंदोंमोन बाट बियो खोन्थानो हायाखै बाट बुङाखै ओमफ्राय जायनि जाहोनाव आं मोनथिनो मोनाखै बाट खाथियाव थानाय माखासे सुबुंफ्रा बिनि न'आ गयबारि होननानै बुंदों बासुगाव एरियानि बाट आं इसेबां मिथिया आं सानो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ आं बयखौबो मेसेज हरनो सानो जुदि सोरबाफोर गावनि न'खरनि सुबुंफोरखौ जुदि बेफोरबायदि लामा सामायावहाय दोननाय जुदि खामानि मावदोंब्ला प्लिज अननानै गावनि न'सिम लाना थां नोंगौ नंनाया बिसोर न'आव थाया आं मिथिगौ जायफोर फाग्ला जादों फाग्लि जादों खर'आ एसे गाज्रि जायोब्ला बिसोर न'आव थानो नागिरा बाट जों बेफोरखौ जोंसो जोथोन लानांगौ दा साननानै नाय आं बेसेबां समनिफ्रायनो बेखौ नोजोर होदों मास मोनथामसो जाबाय खोमा मास मोनब्रैसो जासिगोन खोमा आं बेखौ नोजोर होदों मास मोननै मोनथामानो हमना ला बिनिफ्राय दासिमबो मोनसे दाबसे जायगायावनो थागासिनो दङ संनाय खावनाय मोनसे दाबसे जायगायावनो थागासिनो दं अब्ला साननाय नाय मा हिसाबै बे न'खौ गारनांगौ नङा होमबा न'आवथ' दाबसे जायगायाव थायाखै मिन्स बेयाव थाबाय थानो नाङा गुबुन मोनसे जायगायाव बासुगावनिफ्राय बबेबा बङाइगाव थांलाय बहाबा काजलगाव थांलाय बेफोरबायदिसो थांगौमोन नङा होमबा बाट बे मानसिखौ आं दासिमबो बे जायगायाव नुबाय थादों बे हिसाबै आङो मानसिया एसे मोजाङैनो दं बेखौ आं सानो आरोना आरो सोरसो मा होनदों फनिराम नार्जारिया मा गामिनि बे बुरिया होनना बुंदों आं बुंखाबाय गयबारि होननाय खोनादों बाट आं मिथिया दासिमबो आंनाव जेबो खबर फैथ'वाखै बिनि सायावहाय लाभ इउ ब्र' होनदों थेंक इउ स' माच लाभ इउ टु आरबि प्रटेक्सन बिबेक सरगियारि आइ लाभ इउ ब्र' थेंक इउ स' माच लाभ इउ टु फुंबिलि ब्रह्म मा ओंख्रि दादा होनदों आं दहायो SGB पार्क नोंथांमोना मिथिगोना जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सारनि मार्टियार्स जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सारनि पार्कआवहाय आं थांदोंमोन मेम'रियेल पार्क बिनि थाखाय नामै बानायनानै दोनदों आं बेयाव ब्लगिं भिडिअ बानायनो सानदोंमोन बाट भिडिअआ जाजोबासै आं बेखौ गाबोनहाय नोंथांमोननि सायाव भिडिअखौ बानायनानै होगोन बिनि सिङाव थानाय माखासे सिनारिफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन 30 जुलाइआवहाय बिथांनि एनिभार्सारि जागोन माने थैनायनि मार्टियार्सनि स' मा बुंनो सानदों आं बेखौनो कि मा होनदोंमोन बेवहाय ओंख्रि अके स' ओंख्रि सोंदोंमोन नङा होमबा फुंबिलि ब्रह्मआ स' बेयाव थांनानै आङो सेन्टाराव फैदोंमोन ओमफ्राय आं बेवहाय अमा बेदर लाबोदों जोंनि फेभरिटआथ' अमा बेदर जाखायो नङा होमबा स' अमा बेदर आङो बायना लाबोदों दा अमा बेदरजों सबाय बिमा लाबोफादों सबाय बिमाजों अमा बेदरजों ओमफ्राय आरामसे फ्राय खालामनानै एवनानै जानोसै इसेबां गोथाव संनो रोङा आङो बाट नाजायो देनां हाबा जायोब्ला बेसिकेलि गावनि हिन्जावखौ जथेस्थ' हेपि खालामनो हागोन बायदि आं सानो अब्लाबो नाजागासिनो दं सोलोंगासिनो दं आङो ब्लेक आर्मि गेमिंआ होनना बुंदों प्रकाश आदा मादैखौ नायनो थाङाखै नामा दा ब्रादार इउ आर भेरि हनेस्ट थेंक इउ स' माच ब्लेक आर्मि गेमिं आं थांदों नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ आपल'ड खालामना होबाय बे आंनाव मोननै चेनेल दं मोनसे ब्लगिं बानायनाय आं जायखौ थाबैनो आङो बावैनो बानायगोन आं मोनसे भिडिअ एलबाम बानायनायनि मोनसे फिल्मनि मोनसे माने इन्डास्ट्रि सिस्टेम आं खुलिलांगोन फिउचारावहाय ओंखायनो आं बै मोनसे चेनेलखौ बानायनाय जादों नैबेखौ आङो प्रफेसनेल निउज सिस्टेमानि माने एनालाइसिसनि थाखाय सोरबा गेदेर सुबुंफोरजों जोङो इन्टारेक्सन लानो हानाय बायदि बाट दानि जुगावथ' गोबां इउटुबार्स सिस्टेम बायदि बिदि टक खालामग्रा मानसि सुबुं ओंखारबाय जायखौ खाबु होयो लिडारफ्रा बिसोरजोंसो मोनो जों बा खाबु होजागोन ना होजाला लिडारफोरजों फिउचाराव बेखौथ' जों बुंनो हाया बाट आसा खालामो बिथांमोना जोंखौ खाबु होबाय थागोन जुदि खाबु होआबा जों माबा मोनसे बेब'स्था लानांगोनलाय बाट थांखियाथ' बेखौनो सानदों कि आपके आदालत सिस्टेम बायदि मोनसे बानायलांनो बाट नायनोसै बेसेबांसिम थाङो थांखिया बाट बेखौनो लादों लामायावहाय
आरो बिनि गेजेराव नैबे मोनसे प्रकाश नार्जारिखौ खुलिनायनि जाहोना दा आं दासिमाव जेसेबांखिनि फेसिलिटि आंनाव एसेबां गोजौसिम थाखोसिम गैया बिनि थाखायनो आं ब्लगिं भिडिअ बा माबा मोनसे रिभिउ बा बेरायनाय बा मोनसे बेफोरबायदिनि सायावनो भिडिअ बानायनो गोनां जादों आं फिउचाराव बेयावहाय मोनसे एलबाम बानायनाय इन्डास्ट्रि सिस्टेम बायदि बानायलांगोन लासैनो बानायलांबाय थागोन बेखौ आं जास्ट फोथांना लाखिबाय थादों बै मोनसे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै दोनबा मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलखौ होनना बुंदों दे आङो हाई स्कुल एग्जामा माला जागोन बायदि आदा दाथ' आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा बेखौ निउसाव होबाय थाथ'खागोन निउसाव होबाय थागोन निउसाव होनाय लोगो लोगोनो माखासे निउस होग्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां ओंखारबाय जायनि जाहोनाव आं होथ'नायखौ बन्द' खालामथ'दों एक्सुवेलि आं उनावहाय लासैनो बावैनो जेब्ला आङो स्टार्ट खालामगोन अब्ला आङो बेवहाय आपडेट खालामबाय थागोन दा जेसेबांखिनि आं बयखौबो जौगाहोजानो माने लुबैदों ओंखायनो आं भिडिअफोरखौ खम खालामो माखासे सुबुंफोरा सोंगासिनो दं आदा नों माने भिडिअखौ बिराद खम खालामदों माखासे सुबुंफोरा सानो कि इउटुबनिफ्राय गोबां रां खामायदों नोङो इउटुबनिफ्राय ओरैबायदि खामायदों सोरबा सासे मेगन नोजोर होयो ओरैबायदि स' जायफोर आं माने येस इउटुबनिफ्राय खामायनायालाय खामायो बाट आं दासान्दि बेफोरबायदि नोजोर होनायनि थाखायनो भिडिअखौ गोबां खम खालामदों आं भिडिअखौ माने बुंनो सानदों कि जोङो आं जिखिनि थादों आं इउटुबनिफ्राय बिदि नङा आंहा बेलेग एक्सट्रा खामानि दङ जायखौ आङो माने वेबाव खामानि मावो डाब्लिउ वेबसाइट स' बिनि माने माखासे आंबो गावनि थानाय जानाय बेफोरखौ एसे माने जाय माने होनोमोनलाय इनकाम एक्सट्रा इनकाम बेखौ दिरुनो आरो बिनि गेजेराव आं फरायनायखौ सोंदोंमोन नोंथांमोना फरायनायखौ आं बुंखाबाय नङा होमबा स' लाभ फ्रम गवालपारा थेंक इउ स' माच गवालपारानिफ्राय आंखौ लाभ इउ हरबाय माबोरै दं फंबाय आरबि प्रटेक्सन बिबेक सरगियारिया बुंदों गवालपारानिफ्राय मनज कुमार ब्रह्मआ बुंदों माबोरै दं फंबाय मोजाङानो दङ नोंथांमोननि अननायाव आरो बिनि गेजेरावहाय आसा खालामो आंबो जेसेबांखिनि हायो गावखौ गावनि देहाफोरखौ आरो खामानि मावनायफोरखौ जेसेबांखिनि गोग्गो लानानै खामानि मावनो हायो साननाय हनायखौ गोग्गो थासारि दोननानै आं खामानि मावबाय थानो हायो इसोरनिसिम आं बेखौनो आर'ज गाबज्रियो कि आंनो जेसेबांखिनि दाबायदियाव जेसेबांखिनि खुसि होदों बे खुसिया अरायसम थाबाय थाथों निजोरा बसुमतारिया बुंदों गुड जब आदा बिदिनो मावलांबाय थानो हाथों थेंक इउ स' माच नोंथांमोननि बोर सारस्रिनायाबो गोबां इम्परटेन्ट होयो माखासे दैबाना जादों जों थांनाय बोसोराव दैबानानि माखासे डनेसन कन्ट्रिबिउसन खालामनानै होदोंमोन बाट बे समाव होआखै आङो मानो होनोब्ला आं मोनसे एनजिअ खुलिदों बड'लेण्ड मिसन एनजिअ बेनि दारैनो आं डाइरेक्टलि एकाउन्टाव डनेसनखौ लानानै आं निजिनि पार्सनेल एकाउन्टाव लायालासिनो आं बै एनजिअनि एकाउन्टाव लानानै आं बेखौ डनेसनखौ होनो सानदों बिनि थाखायनो आं पार्सनेलावहाय बेखौ खालामनाय जायाखै बाट जुदि नोंथांमोना सानो कि खालामनांगौ बिनि सायावहाय बर'फोरनि थाखाय आं जुदि थांनानै बिसोरनो डनेसन हैनांगौ आंथ' दा आसामावनो दंखायो नालाय स' नोंथांमोना कमेन्टआवहाय बुंबानो जाबाय कि खालामनांगौ बेसेबांसिम खालामनांगौ बुङो आं बेखौ होमब्लाना नायनानै आं बिनि सायावहाय कमेन्ट भिडिअ खालामगोन जेरै हमना ला नोंथांमोना मिथिखागौ केरेमिनेटिया साननैसो समाव गोबां भाइरेल जादोंमोन दा बिथाङा केरेमिनेटियाबो आसामनि थाखाय बिहारनि थाखाय माखासे चेरिटि खालामनानै लादों आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना मिथिगौ जानांगौ डिम्पु बरुवा एसामिस इउटुबार्स सासे बिथाङाबो गोबां फेमास इउटुबार आसामनि स' बिथांमोन बायदिथ' जों जानो हाया मानो होनबा जोङो बर'फ्रा गावजों गावनो गोबां हिंसा हिंसि साबसक्राइब खालामनायाथ' मा जेसेबांखिनि साबसक्राइब खालामदों बिथांमोनाथ' गोबां धन्यबाद खुलुमनाय थाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव 1.5 मिलियन्सनिबो बारा सुबुं अनजिमा दं बाट बे 1,31,000 जेबो नङा मिथिबायना स' बिनि गेजेरावहाय मालाय एसामिसफ्रा गावजों गाव मदद खालामलायो स' बिनि थाखायनो बिसोरनि साबसक्राइबारबो गोबां बारा जायो जेमि बसुमतारी बुंदों आदा नों मा गामिनि नोंनि भिडिअआ नायबाय थायो आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि आंनि सोमोन्दै आं माखासे डिटेल्स खोन्थागोन उनावहाय बाट आं इसिबांबो गेदेर जायाखै जे आं इसिबां माने फुरा आंनि हिस्टरि बानायदों बाट आं सा आंनि हिस्टरिनि सोमोन्दै खोन्थागोन आंनि माखासे फरायनायनि माखासे एसे दादा नोंहा फेमिलियाव साबेसे दं प्लिज टेल मि दादा फुंबिलि ब्रह्मआ बुंफिनबावदों सोंफिनदों दादा नोंहा न'खराव साबेसे दं होनना बुंदों जोंहा न'खराव गासै साब्रैमोन आंनि बिब' सासे देरसिन दंमोन बे हाबा जाबाय 2012 मायथाइयावहाय आरो बिनि गेजेरावहाय दा बेहा आब'हा गथ' सासे दङ सरनजित मोसाहारि होनना बुंनाय आंनि बिब'नि मुङा जाबाय प्रियंका नार्जारी बाट बियो दायो हाबा जाहैनानै प्रियंका मोसाहारि जाहैबाय जोंना न'खरावथ' टाइटेला नार्जारीसो नालाय आरो बिनि गेजेरावहाय जोंहा साथाम थाबाय बिनि उनावहाय बाट
जोंहा आब' हाबा जाखांनायनि उनावहाय जोंहा आइया 2012 मायथाइयाव रुंसारि जालांबाय सारअन्थाइ जानानै। आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै एसे क्लिप्सबो होबाय जानांगौ। आरो बिनि गेजेरावहाय सारअन्थाइजों रुंसारि जादों जोंहा आइया, नेचारेल मिथिंगायारि, इसोरानो बेखौ लाना थांदों आं बेखौ सानो। ओमफ्राय बिनि गेजेराव जों सानैल' जाबाय, साब्रैमोन नालाय, आब'आथ' हाबा जानो थांबाय। आरो बिनि गेजेरावहाय साथाममोन, आइयाबो रुंसारि जालांबाय, जों सानैल'सै। दा न'खराव रावबो हिनजाव मानसि गैया। बे समावबो आंबो इसेबां साननो हनाय इसेबां गोरों थाखोनि मानसि नङामोन, फरायनायाबो आंना बिगिनिंसो। बे समावहाय आङो मेट्रिक एग्जाम होदों, रिजाल्टखौ आइया नायलांनो मोनासै। अके, आं बेखौ उनावहाय बुंबाय थागोन। मादैया रायलायनो रोङा नामा? मोजां रायलायनो रोङो मानसिया बियो, बाट माखासे सुबुंफोरा बेखौ इसेबांखिनि खेल मोजाङै बेखौ इम्परटेन्ट बायदि साननानै रायज्लाया, आं बेखौ सानो। जायनि जाहोनाव बेखौ फाग्लि बायदि सानो खोमा, एदावनाय सिस्टेमै बेखौ रायज्लायो, नेग्लेक्ट खालामनाय सिस्टेमै रायज्लायो, जायनि जाहोनाव बे आं बेजों मोजाङै रायज्लायो, जायनि जाहोनाव बे मोजाङै आंनो एन्सारखौ फिननायखौ होयो आरोना। आं बेजों मोजाङै रेसपेक्ट खालामनानै बेखौ बुरखायनानै बे सिस्टेमनि रायलायो नालाय, आं बेनो रायलायना बियो आंनो बे फिननायखौ होयो। माखासे आदाया दासान्दि बबे जायगायाव दं? आं दासान्दि चिरां डिस्ट्रिक्टआव दङ। आं माखासे एनालाइस खालामगासिनो दं एरियाखौ, आरो बिनि गेजेराव लकडाउननि थाखायनो माखासे थानो गोनां जाबाय। ब्रादारहुड दि बुंदों, दासान्दि खबरफ्रा मोजां ना फंबाय? दासान्दिथ' खबरफ्रा एसे मोजाङैनो दङ। दासो नुदों आं आदा। थेंक इउ स' माच बनायस्रि बसुमतारी। रहित बरा बुंदों लाभ फ्रम बेंगलरनिफ्राय आदा। थेंक इउ स' माच बेंगलरनिफ्राय नाहरदों। जोंनि रायजो राजाफोरा गासैबो मानसिफोरा सोरबा सोरबा रां रुफा खामायनो थाखाय बेंगलर थाङो, गुजरात थाङो, आरो बिनि गेजेराव मुम्बाइ थाङो, अन्ध्र प्रदेश, केरेला, कर्नाटका, नङा होमबा, तामिलनाडु, चेन्नाइ, गोबां जायगायाव, दिल्ली, पान्जाब, स' बिथांमोना मोजां खामानि मावनानै गावनि न' फारसे फैदों, आरो लकडाउन समावहाय गावखौ जोथोन लाखिदों। आं नोंथांमोनखौ मोजाङै आसा खालामो जे नोंथांमोना मोजां दङ। येस, दुखुनांथाव बाथ्राया बेनोखि गावसोर गोसो बायदि साननानै फैनो सानोब्लाबो फैनो हाया। ट्रेनफोर मोनब्रबा भारा लानानै गोबां मानसिफोरा फैदों, गोबां रां रुफा लस जादों, गिनानै फैदों। दा कर'ना भाइरासखौ माखासे सुबुंफ्रा पलिटिक्सनि सायावहाय बुंगासिनो दं बाथ्रा, बेसेबांसिम सैथो बेखौबो जों मिथिनो हाया। मानो थैनायनि बिबाङाबो बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ, मानसिनि बिबां इनफेकसन जानायाबो बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। दा गिनो गोनां गोबां बाथ्रा आरोना। सिगाङाव सासे सुबुं मोननाय समावनो गोबां थोरफो गियोमोन, बाट जेब्ला 100 जन 200 जन जाबाय, दानाबा बाहेराव ओंखारनायासो बारासिन जाबाय। लकडाउन ना मा जेबो रावबो पालन खालामनायानो गैला। थामाम बानाय आदा नायनो। अके, थामबाय। अके, थेंक इउ, बानायगोन आदा। सुगार ब्रह्म बुंदों आइ विल एभ्रि टाइम सापर्ट टु इउ। थेंक इउ स' माच। बिदिन्था नार्जारि, हाय प्रकाश हाय। अके, जिवाइ सानसुआ बुंदों न'आव थांथ'वाखै नामा आदा? आं थांबाय, न'आवहाय थांनानै फैखांबाय आङो। दाख्लै बावैसो थांदों। आं माखासे बुस्थु लानानै फैबाय। आंनि जाखिनि लेखा दंमोन बेफोरखौ आं लानानै फैदों माखासे, आरो माखासे माइक्र'फन दंमोन बेफोरखौबो आं लाना फैदों। ब्रादारहुड दि बुंदों बर'नि बेस्ट इउटिउबार जानो थाखाय नाजाफंबाय, आंनिफ्राय हले बर'नि बेस्ट। थेंक इउ स' माच। बर'नि बेस्ट होनोबाथ' बिराद गिदिर बाथ्रा फैबाय बियो। आंथ' माखासे सुबुंफ्रा बुङो बर'नि बेस्ट इउटिउबार होननानै, बाट आं इसेबांखिनि, आं जिखिनि आंनिफ्राय हायो, आं बेफोरबायदि साननानै थैनोबो भिडिअ बानाया जे आं बर'नि बेस्ट इउटिउबार। बाट आं जेसेबांखिनि हायो, आंनाव जेसेबांखिनि नलेज दं, आंनि केरेक्टारिस्टिक्स, आंनि खामानि मावनाय हुदाया रायजो राजानि थाखाय बेसेबांखिनि साबजाथाव जाथावना, बेखिनिखौ आङो माने माने खालामनो नाजायो। जे आंखौ अनथों बा आंखौ सापर्ट खालामथों, बेखौ खालामनो हायो। बाट आङो बेयाव बेस्ट इउटिउबार बुङोब्ला बर'नि, बे बिराद गिनो गोनां बाथ्रा जाहैबाय। बाथ्राखौ रावबो बेफोरबायदि बुंना, नोंथांमोनासो बेफोरखौ टाइटेलखौ होयो, बाट आं बेफोरबायदिखौ बुंना लानो हानाय नङा। सरि बेफोरनि सायावहाय, बाट आं नाजागोन। नोंथाङा जेब्ला रिकुवेस्ट खालामबाय कि बर'नि बेस्ट इउटिउबार जानो थाखाय नाजा होनना बुंबाय, स' आं नाजागोन। थेंक इउ स' माच। आरो नोंथाङा बेखौ बुंदों कि आंनिफ्राय हले बर'नि बेस्ट। थेंक इउ स' माच। बिस्वजित बर'आ बुंदों लाभ फ्रम टंला। थेंक इउ स' माच। टंलानि रायजो राजाफोरखौ आं खुलुमनाय जासिहरबाय। आदा 22 डिस्ट्रिक्टनिफ्राय
22 डेटनिफ्राय डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट थांनो मोनला खोनादों नंगौना आदा खोथाया नंगौ बे बाथ्राया बेखौनो आं दहायबो बुंखांबाय 22 23निफ्रायनो जासिगोन बेयो लागु जासिगोन डिसि अफिस निफ्राय डिस्ट्रिक्ट सेन्टार डिस्ट्रिक्ट डिप्टि कमिशनार नङा होमबा स' बेफोर गोबां गोनांथार आंबो सानदों बाट बिदि बायदि डाइरेक्टलि लकडाउन गुबुन जायगानिफ्राय फैनो हायै मायै बेफोरबायदि खालामनाया बिराद इम्परटेन्ट सिगांनिफ्रायनो खालामखानांगौमोन बाट ट्रेन्सपर्ट गुड थिंस माने माने मुवा बेसादफोर लाबोनायफोरखौ खालामनाय नङा बेफोरथ' बिराद इम्परटेन्ट नालाय इम्परटेन्ट बुस्थुफोरखौ दै बाट गारिनि डिल खालामनाय गारिनि मेसिन बायदिसिनाफोर लाबोनाय बाइकआनो जा गारियानो जा लाबोनाय डिलारफोरनि बेफोरनि थाखाय एसे उसुबिदा जासिगोन बे बाथ्राखौ खोनानो मोन्दों बिथांमोनखौ बिदि खाबु होनाय नङा होनना बुंनाय बेबायदि खोनादों बाट बिराद इम्परटेन्ट मेडिकेलनि प्रब्लेम बेफोरबायदिफोरखौसो एसे एप्रुभेल बिराद थाबैनो होगोन आरोना बाट माबा मोनसे अबेबा जायगायाव थांनोब्ला डिसिनि बिराद एपइन्टमेन्ट लानांगोन आरो बिनि एलाउ मोनसे लानांगोन आरोना फुंजा सरगियारि बुंदों आदा लाभ इउ मा खबर नोंना मोजाङानो दासान्दि बागा जुलियानो मालाबा फैगोन नामा बिपुल बरा बुंदों हेल' फंबाय प्रकाश नों बागाजुलियाव मालाबा फैगोन नामा नायनि आं मा जायो ओरैनोथ' आङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव आं बेरायखाबायानो थांबायानो आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो माइकेल बसुमतारी थेंक इउ स' माच लाभ फ्रम टंला होनना बुंबाय बे जाबाय जे स्टार मबाइल थेंक इउ स' माच आइ लाभ इउ ब्रादार आइ एम फ्रम तेलेंगाना अके रिंसार बसुमतारी थेंक इउ स' माच मोजां थाबानो जाबाय तेलेंगानानिफ्राय खबरफ्रा मोजां ना फंबाय मोजाङानो हाय आदा अके दा समावहाय गोबां इउटुबार्स ओंखारबाय आं इउटुबार्सफोरनि गेजेराव सोरबाफोर इउटुबार्सफ्रा जुदि नायदोंब्ला आं बिथांमोनखौ बुंनो सानो पइन्ट लानानै माखासे सुबुंफोरनि सायाव भिडिअ बानायनो सानदोंब्ला पइन्ट हिसाबै बाथ्राखौ बुं नांज्लायनाय खमलायनाय गावलायनाय गावथारलायनाय बुथारलायनाय ओरैबायदि न'खरनि फारसे थांनो नाङा बाथ्राखौ बाहाय येस बाहायनो नाङा बेखौबो बुंनो थाङा आङो बाहाय बाट पइन्ट लानानै बाथ्राखौ बाहाय जाहाथे खोनासंथावना आरो बिनि गेजेरावहाय पलिटिकेलनि बाथ्रा बुङोब्ला मोनसे सानो हयै बाथ्राफोरखौ बाहायबानो जाबाय निता बसुमतारी थेंक इउ आदा प्रकाश नंबाय थेंक इउ स' माच सनितपुर डिस्ट्रिक्टनि बबे गामिनि आदा नों अके धोरोम नार्जारिया बुंदों सनितपुर डिस्ट्रिक्टनि बबे गामिनि आदा नों होनना आंनि गामिनि मुङा गनेशपुर अके ब्रादार फुंजा सरगियारिया बुंदों ब्रादार हाबा जाबाय नामा नों अ माय गड आंखौ हाबा जानाय नुदों नामा आं हाबा जाबा नोमबाजैनि फट' नुगौमोन नोमबाजैया आंजों थाफागौमोन लाइभआव थाफागौमोन नङा होमबा हाबा जानाय नुबा दा बेफोरबायदि जेबो सानथ'वाखै एलपि गैथ'आ आंनाव दायो स' माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बिएफ आरो जिएफ नङा होमबा सबनि गेजेराव बिएफ माने मानसिफोरा बुङो बयफ्रेन्ड जिएफ माने बुङो मानसिफोरा गार्लफ्रेन्ड नङा होमबा स' आं बुङो एलपि माने लाइफ पार्टनार बिएफ आरो जिएफखौ आं सिम्पोल नर्मेलाव सानो जायफोर लोगो जों कलेजाव स्टुडेन्ट फरायलायनाय सिख्ला माने सिख्ला लोगो हौवा लोगो नङा होमबा सिख्ला लोगो हौवा लोगो नङा होमबा स' बेखौ बयफ्रेन्ड बा जिएफ नङा होमबा बयफ्रेन्ड माने हौवा लोगो जाहैबाय जिएफ माने गार्लफ्रेन्ड माने सिख्ला लोगो जाहैबाय स' जुदि मोजां मोननायनि लेभेलाव बुङोबा एलपि आं बुङो एलपि माने मा नोंथांमोना मोनथिया जानांगौ एलपि माने लाइफ पार्टनार बे आंनिफ्राय आंसो बुङो दै आं बेखौ सर्ट फर्माव बाहायो बे रावखौ नोंथांमोना बेखौ मिथियोना मिथिया आं बेखौ मिथिया बाट आं बेखौ मानसिफोरा दासिमबो बेखौ बुंनो थाङा बाट आं बुङो बेखौ एलपि लाइफ पार्टनार आंनाव बिएफ जिएफ बेफोरनि खोथा गैया आंनाव डाइरेक्ट एलपि फैयो एलपि लाइफ पार्टनार मिथियोना जाथ'वाखै ओंखामखौ बिपुल बरा बुंदों ब्र इउ आर बर' बेस्ट इउटुबार थेंक इउ स' माच आदा नों दायो बहा दं फ्रम बाक्सा नबस्थि थेंक इउ स' माच बाक्सा नबस्थिनिफ्राय शंकर देउरि आङो चिरां डिस्ट्रिक्टआव दासान्दि दङ लकडाउननि थाखाय हेल' ब्र गुड इभिनिं लाभ इउ स' माच ब्र थेंक इउ फुंजा ब्लग रिंसार बसुमतारी बुंदों आदा आं दिनै भिडिअ नायनो नाथाय आदा आं नोंनि भिडिअ नायो नाथाय दिनैसो SMS हरबाय आइ लाभ इउ आदा बेखौ SMS होनना बुङा चाटिं होनना बुङो चाटिं कमेन्ट खालामनाय होनना बुङो कमेन्ट सरि चाटिंबो होनना बुङा कमेन्ट होनना बुङो कमेन्ट आंनि गामिया नों थानाय खाथिले ब्र थेंक इउ स' माच दानो हिन्जाव दाला ब्र
आंबो लायाखै सम फैबा लागोन नफन बर' येस नोंगौ थेंक इउ स' माच नोंथांनि साजेसना गोबां गोनांथि हेल' ब्र' बोरै दं खबरफ्रा मोजाङैनो दं हेभ इउ गार्लफ्रेन्ड हे ब्र' आच्छा माने बिनि सोंनाय मथे RCS लाइक मेक्स टिभि नोंथांनाव गार्लफ्रेन्ड दं नामा बे बाथ्राखौ सोंदों नङा होमबा दासान्दि आंनाव गैथ'वा थेंक इउ स' माच आरो बिनि गेजेराव गुड जब ब्रादार थेंक इउ स' माच आरो हा बिग फेन ब्र थेंक इउ स' माच गाइस 30 मिनिट जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैबाय थेंक इउ स' माच आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैबावगोन आं नोंथांमोननि कमेन्टखौ फरायबाय आदा इउर बेस्ट बर' इउटुबार थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय चिरां मा जायगायाव दं आदा नों काजलगाव आरो ओइ आदा नोंहा बेसे एज जाखो आं बेखौ उनावहाय खोन्थालांबाय थासिगोन लाभ इउ ब्र बिटिआर इनफ' थेंक इउ स' माच मा जब मावो आदा नों आं बिजनेसाव प्लेनिं खालामदों दायो जब मावनायनि प्लेनिङाव जेबो आंनाव इन्ट्रेस्ट गैथ'वाखै साख्रि मावनायनि मालायनि सायावहाय बाट आं निजिनो दायो खामानि मावगासिनो दङ थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअ नायनायनि थाखाय नोंथांमोना कमेन्ट होनोबानो जाबाय कि नेक्स्ट नोंथांनि फिननायखौ आं होनो हायो जाहाथे थेंक इउ स' माच मा खबर आदा थेंक इउ लाभ इउ ब्र थेंक इउ खुलुमबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि जै थेंक इउ दिनैसो फार्स्ट टाइम ब्र नोंनि लाइभ भिडिअआव एक्सेलेन्ट इउटुब चेनेल थेंक इउ स' माच खुलुमबाय थेंक इउ स' माच खुलुमबाय बाय बाय गुड नाइट